আদৰণি জনাইছোঁ। এই মুহূৰ্তত আমাৰ মাজত উপস্থিত হ'ব পাৰিছে আমাৰ পৰিসৰ दिनै आं बेहाय फैनानै गोजोननाय मोन्दों। जोंनि गरेस्वर टाउन ओनसोलनि सिङाव DB मटर्स होननाय DB मटर्स मुंनि मोनसे इलेक्ट्रिक स्कुटारनि श'रुम खुलिनो हादों ओनसोलनिनो सासे मोजां फालांगिरि बिथां प्रदीप बसुमतारीनि नाजानायाव। आं गोजोननाय मोन्दों जे जोंनि बे फिसा ओनसोलाव दिनै जोंहा जि आंखालनि सम, बे आंखालनि समाव सुफुंनो हानाय बायदियै रायजो राजानि आंखालखौ सुफुंनो हानाय बायदियै मोनसे इलेक्ट्रिक मटर्स बा इलेक्ट्रिक स्कुटारनि श'रुम खुलिनो हादों। बेवहाय आं गोजोननाय मोन्दों। जों सासे फालांगियारि गौथुमनि बिबानगिरि महरै बिथांनि इयुन गोजोनखौ आं हामलायदों आरो रायजोफोरखौ आं खावलायदों जे दिनैनि समाव जोंहा बायदि बायदि बिथिङाव नोजोर होनानै गारिफोरखौ सालायनो गोनां जायो। बे गारिया गिबियावनो मोनसे लिमिटेड स्पिडसिमल' खारनाय गारि आरो बेहाय खुनु धरনের साउन्ड पलिउसन गैया, बेनिफ्राय एयार पलिउसन गैया, थावनि गोनांथि गैया आरो लोगोसेयैनो
बे जोंहा रेजिस्ट्रेसननिबो गोनां गैया बा इन्सुरेन्सनिबो गोनां गैया होननानै आं मोन्थिनो मोन्दों। बे बेलायाव जोंनि आइजो माहारिफोरा बिसेसकय आइजो माहारिफोरा सालायनानै गोजोननाय मोनगोन बा मोजां मोनगोन आरो गावनि रांखान्थि बिथिङावबो मोजां जागोनखौ आं नुहुरदों। ओंखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों फै बयबो DNB मटर्सआव जोंनि गरेस्वर बास स्टेन्डनि साखाथियावनो DNB मटर्स होननाय मोनसे मोजां श'रुम माने दिनै बेखेवदों। बेवहाय फैनानै गाव गावनि गोनांथिखौ सुफुंफै। बेजों लोगोसे आं फालांगियारि गौथुमनिफ्राय बिथां बिगोमा प्रदिप बसुमतारीखौ आं इयुन गोजों हास्थायदों दिनैनि बे समाव। गोजोन्थों।